जोबोद गोजोननाय मोन्दों। बेहाय गासै जाहारबारि आनसलिकनि सिङाव गासै 19टा गामिफोर दङ आरो बे 19टा गामिफोरखौनो लानानै दिनै मोनसे मा होनो भिलेज लेभेल फुटबल टुर्नामेन्ट मोनसे बिथांमोना दिनैनिफ्राय प्राइज मानि हिसाबै दिनै अपेनिं हिसाबै बे हाबाफारियाव बिथांमोना आंखौबो लिंहरदों आरो बेनिखायनो फैदों। जिहेथु बे टुर्नामेन्टनि जिथु प्राइज फार्स्ट आरो सेकेन्ड मानि प्राइजखौ आंनिफ्रायनो आङो हरनाय जागोन। जिहेतु ट्रफिखौ जोंहा इराग्दाव ब्रह्म बिथाङा दायथ' लादों। दा जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेतु गामि ओनसोलाव गोबां फुटबल टेलेन्टेड प्लेयारफोर दङ। बिथांमोननि आं आसा खालायो जे बिथांमोन ओनसोलनिफ्राय जाहाथे बे जाहारबारि ओनसोला जाहाथे फुटबलनि गेजेरजों जाहाथे बयजोंबो मिथिजायो आरो बिथांमोननि गेजेराव जाहाथे दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि सासे फुटबल प्लेयारफोर ओंखारनो हायो जोनोम जायो। बेखौ आं इसोरनि खाथियाव आर'ज खालायो आरो बेहाय जिथु नुदों गामि लेभेलबाबो गोबां मोजां मोनसे टुर्नामेन्टआ जादों। जिहेतु दिनै निउ बांलाजरा आरो जाहारबारि गामिनि गेजेराव बादायलायनाया जादों अपेनिं मेचआ। दा बेहाय बर्थमान निउ बांलाजराया गरथामाव देरहानानै दङ आरो बर्थमान जाहारबारिया 0 जानानै दङ। आसा खालामदों बिथांमोननि नैबे हाफ टिकेट जाबाय, हाफ टिकेटनि उनाव बिथांमोननि बादायलायनायनि गेजेराव सोरनि फिथाइया थायगोन आरो सोर देरहागोन बेखौ जों उन समाव मिथिगोन। दा बेहाय बाहागो लाफैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जिहेतु बेखौ बिथांमोना 11थि माने बार बे टुर्नामेन्टखौ फाथिनाय जाबाय। दा बेहाय बेनिखायनो आङो जाय बिथांमोना बेखौ गोसोखांदों, जाय आनसलिकआ दिनै जाहारबारि आनसलिकआ बे माने हाबाफारिखौ मावदों, मोजां बे आंनि थाखाय धन्यबाद। जाहाथे बेखौ इयुनाव लांबाय थानो हायो आरो बे टुर्नामेन्टखौ जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन खालायलांनो हायो। फैगोन समफ्राव जाहाथे मोजां आग लानानै जाहाथे बिथांमोननो जिखिनि हायो फैगोन समफ्रावबो इयुन समावबो जाहाथे मदद होलांबाय थानो हायो आरो जेब्लायबो जाहारबारि आनसलिकजों आं जेब्लायबो खाथि सोमोन्दोआवनो थायो। जिहेतु बिथांमोना जोंनि देबोरगाव समस्तियावबो जिहेतु बिथांमोननि मोनसे VCDC गोलैयो, जेराव सरलपारा आरो महेन्द्रपुर जिथु VCDC दङ, बे VCDCआ जोंनि खोलोबावनो गैयो। जिहेतु बिनिखायनो जोङो बिथांमोननि जाहारबारि आनसलिकजों जेब्लायबो मोनसे सम्पर्कआव जोङो लाबाय थानो गोनां जायो आरो बिथांमोनजों जेब्लायबो थानानै खाथि सोमोन्दै जों थानानै खामानि मावलायो आरो आसा खालामदों जेब्लायबो बे जाहारबारि आनसलिकआ समाजनि थाखाय खामानि मावगोन। जेब्लायबो बिथांमोना सुबुं समाजनि सायाव जेब्लायबो नोजोर होनानै बिथांमोना खामानि मावबाय थादों। थिग बेबायदिनो फुटबलखौ आनसलिकआ सानफ्रामबो होलांबाय थायो आरो आनसलिकआ बे परिबेसखौ लाखिनानै जोंनि गेजेराव जिखिनि जौ जुवा जोंनिफ्राय गाज्रि थासारि बेखौ जाहाथे गोजानाव खालामनो थाखाय बिथांमोना बे उद्देশ্য'फोरखौ लानानै थांखिखौ लानानै दिनै गामि ओनसोलनि मोनसे जि बादायलायनाय फुटबल बादायलायनाय टुर्नामेन्ट फाथिदों, बेखौ आङो जोबोरैनो बाख्नायदों आरो गोजोननाय मोन्दों। आरो फैगोन समाव बिथांमोना जाहाथे बिनि साबसिन हामसिन जाहाथे बेबायदि प्रग्रामफोर लानानै जेब्लायबो समाजनि खामानि मावनायाव जेब्लायबो बिथांमोना माने लामा बिथांमोना दिन्थिलांबाय थागोन, बेखिनिखौनो आंनिफ्राय आं मिजिंथिबाय।